नै पार्टि दं जोंना दिनै बार Okay, how are you? Good, bro. I'm making video, yeah. What video are you making, bro? For Ranjit, he have YouTube video, YouTube channel. That's why he's telling me to do. What Ranjit? That one, nah. Drinks pick up Ranjit. You don't know. Bartender. Just deal company ni party dinai Fraser Pex micha हाँ साइड पे आओ ना थोड़ा वीडियो कर रहे हैं अच्छा वीडियो कर मैं उधर जा रहा हूँ बाहर जाओ मतलब वहाँ से आ रहा है वीडियो कर रहे हैं हाँ हाँ मैं उधर जा रहा हूँ देख एरिया कई सोटा प्लेट दं मिथियो अखा हागासिनो बे किचेन जोंना खामानि मावनाया नैबे गोजौजों थांनांगौ नोगोद अखा हादों बारिस गोजौआवबो बार माइ बथल गोजा बेफोर गोजौसिम बे गोजौनिफ्राय बेयाव जोंना खामानिया बेयावनो गाहायजोंबो लामा दं दंनायालाय नैबेजोंबो थांजायो गाहायजोंबो लामा खोमसि दालाय गैया नैबे DJ कनसोल बिराद बरिया साजायदों साजायनायालाय biar ini nurnya biar ngobrol aja teman negra hah matka Hi bartender. बेयावबो ड्रिंक्स थाङो मोनसे फिसा फिसानो बियारखौ टेस्ट खालामनो थाखाय बेयावनो बियार बानायो नालायथो जोंना गोदान गेस्ट फैजेननायखौ बियार टेस्ट खालामहोयो आरो बेयाव